माँ सालाइके ये क्या करने वाली है या वाला है क्या करने वाला है आप यो मासि मिथिबाय बे मा जागोन नै लोगोफोर मा बानायो मा बानायनो नागिरदों मिथिया आरो यो फुल गायग्राबो नायनांगौ द' आं मिथियाथ' अन्थाइ जाबदो सिमेन्ट लुदोनि गेजेर ओमफ्राय गेजेराव थालिर फस्ला बख'गोन ओमफ्राय बेयाव ओमफ्राय माने बेखिनियाव होआ आरोना बेयाव बिबार गायगोननो ओमफ्राय लोगोफोर थालिर फस्लानि जायगायाव माने साइड साइडआव अन्थाइआ थाबथानायनि सिमेन्ट लुदो बिबार बागान बानायहैसिगोन होनबा जोंहा नै बिथाङा मालिकआ बिबार बा गायगोन लोगोफोर बेयावहाय नै थालिर दोनायाव बिबार गायजोबगोन बिबार गायखालि दिन्थिगोन आं दै बरिया बिबार गायनांगौ हेलो लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि मोनसे आरो गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय लोगोफोर नै जोंहा मा होनो मिस्टारा खामानि मावगासिनो आरोना आं बेखौनो नोंथांमोननो देखायनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर खामानि मावदो नाय आरोना लोगोफोर माने नैबे बारान्दा जिङावहाय उसुंदायावहाय नै बिबार गायनो जायगा बानायदो आरोना बिबार बागान बानायनो नागिरदों मिस्टारा नै अन्थाइ जाबदो इयावहाय ओमफ्राय अन्थाइआव गेजेर सिमेन्ट लुदो आरोना ओमफ्राय नैबे आरो बिबार गायनायनि जायगा गालांखादो आरोना बेखौ थालिर फस्ला होनायाव बिबार गायगोन ओमफ्राय अन्थाइआ माने ओरैनो अरथाबनाय आरोना साइसनि बिबार गायखालि देखायगोन आरोना रोगा नाङा इयाव गानांला दै थाबायनांला बिबार गैयानो सयाव थाबायनांला आरो रावखौबो थाबायनोबो नांला बिबार गाय आलु दंफां लिसु दंफां थाइजौ खान्थाल गायनांगोन जागोन ना नों बुस्थु ना मार गरम आरोना लोगोफोर सान्दुं गोसा दुंदो ओमफ्राय नै गय आरोना गयखौ सान्दुं होनि रानथो माला सुना दोनखाबाय नै माने बिदिनो गथायैनो फोरानगोन आरोना फुजाफोरावबो बेनो होजागोन ओमफ्राय जानोबो नांगोन नालाय सिनखावनाया माने अखा हाबाथाय आरो बारखांजोबोना मैखुन बारोना ओंखायनो गथायैनो माला सुबाय आरोना ओमफ्राय फुजाफोरावबो आरो गथाखौनो नांगौ जायो नालाय बेफोरो गथा गोजायफोर इयावनो थाथोंसै लोगोफोर दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नायलांदो आरोना मा खालामनाय जायो मा मावगोन नोंथांमोननो देखायलांसै नायलांबाय थादो आरोना मिस्टारा मावगासिनो ओमफ्राय नै लोगोफोर दाखालि लोमदोंमोन नालाय लामाया ओमफ्राय नै बाला खोना होबाय आरोना आलि बानायना होबाय बाला अन्थाइ होनानै थाबाय जानायनि आन्था
माबा अखाया दैया गोथौ नालाय लोमो आरो लामाया बा अन्थाइ रोगाग्राया नोंस' आथिं आखाइ बुलायगोन दहायनि बायदि नोङो खिथिनानै आंहा टार्न अफ जादों कमेन्टसा बाबुखौ बारा खिथिनानै कमेन्टसा टार्न अफ अन खालामबाबो माने जायाखै आरोना दसेनि उनावनो आधा घन्टा बा 1 घन्टा बा 2 घन्टा बिदिनि उनावनो आरो टार्न अफ जाफिनबाय थादों आरोना आंहा लोगोफोर माने आङो फिसालाखौ देखायदोंमोन नालाय भिडिअआव एसे एनै देखायनाया जेबो जाया ओमफ्राय माने बांद्रायहाय गथ'फोरखौ बांद्रायहाय भिडिअआव देखायबाय थाबा माने कमेन्टसा टार्न अफ जायो आरोना किड्सआवहाय थाङो माने नोङो मा होनो नोङो भिडिअखौहाय किड्सआव थुआब्लाबो माबा जायो आरोना माने इउटुबानो बानायबाय माबा खालामना होयो कमेन्ट्सखौ अफ खालामना होयो जुदि बांद्राय भिडिअआवहाय गथ'फोरखौ देखायब्लाथाय आरोना माने आंनाव जादों नालाय ओंखाय बुंदों आरोना आंनि लोगोफोर ओमफ्राय आंनाव बिदिनो खननैसो जाबाय आरोना खननै खनथामसोआनो जाबाय ओमफ्राय मैयाबो मोनसे आङो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना बेयावहाय फैदो आरोना टार्न अफ जादों आंहा कमेन्ट्सआ ओमफ्राय आङो दानफिनदों आरो बे भिडिअखौहाय दानफिननानै ओमफ्राय फिसालानि ओंखारनाय भिडिअफोरखौ आं एसे दाननानै सर्ट बनायनानै होदो आरोना थेवबो फिसालाया दङमोन आरोना खानाय सिननाय बायदिसिनाया ओमफ्राय थानायखाय आरो होबाबो बेबो टार्न अफआनो जाफिनदों आरोना माने ओंखाय आङो थारसै टार्न अफबाबो भिडिअखौ दानला आङो जि जायो जाथसै भिउस जाबाबो जायाबाबो होननानै ओमफ्राय उनाव बिदिनो अन खालामफिनदों आङो अन खालामबाबो दसे थानानैनो अफ जाफिनो आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बुंबाय आरोना जाहाथे भिडिअ होनायावहाय जुदि सोरहाबा अफ जाबाय थादोंब्ला साननानै ला गथ'फोर खिथिनायावहाय जादों एबा नोङो खायसेथ' लिरनायावबो भुल लिरफ्लाङो नालाय किड्सनि लिरफ्लाङो नालाय इयावबो जायो ओमफ्राय उनाव खायसे लिराबाबो गथ'फोर खिथिनायाव बांसिन जायो आरोना ओंखायनो खिथिब्लाबो एसे माबा टाइपआव भइसखौ चेन्ज खालामना खिथिनो नांगौ आरोना ओमफ्राय आंहा जानायखाय माने बुंदो आरोना बेसे थार नंगौ नङा नोंनियाव जानायखाय आं बुंदों ओमफ्राय आंनिया बिदि जानायखाय जादों खोमा होननानै आङो सानो आरोना मा दै रोगाग्राया नोंस' नै जा फिसालायासो दै रोगागासिनो पालुवान दे बडिग्राया मावफानांगौ ना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना बोथोराबो मार गरम आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ब्लग भिडिअ लायाखैमोन आरोना बानायाखैमोन ओमफ्राय मिस्टार आरो मोनसे खामानि दिन्थिलायबाय नालाय आंखौलाय बेखौ दिन्थिया नामा होननायखाय आं माने बानायबाय आरोना बिबार बागान बानायनायखौ लाया नामा होननायखाय आङो बानायबाय आरोना भिडिअखौ नङाबा आं लायाखैमोन लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना बोरायनि बानायनाय आरो आं मा खालामगोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां नै लोगोफोर अन्थाइ रोगाना होनसै आरोना अन्थाइ रोगानोसै लोगोफोर मुसुर दालि संनायसै आरोना जेबो गैया मुसुर दालि दावदै लायनो थांनाय खासेया ना बेदर जेबो गैया आरोना दालि संनोसै ओमफ्राय दावदै रुनोसै होमबानो जाबाय दिनै बाय बिथिं लुवासै आरोना बेखौ आरो दोनलायबाय आरो गाबोनसो लुलायसिगोन बेनिखिनिया लुखांबाय नै दालि जानलायनोसै लोगोफोर ओंखामाथ' मोनखांबाय ओंखायनो खामानियाव ओंखारलायबाय फिसाला जानाया आदा ब्रेंनि सादों ओंखाम माबा नाङा गाना होनाङा बेफोर ओंख्रिनि सामब्राम हाबाय बोथोरा मार गरम खालामदों आरोना अखाथ' हायाखै सान्दुंबो दुङाखै ओमफ्राय गरम खालामदों आरो एकदम
जोंथिंथ' दाबो लोगोफोर जोंथिं माने आइमोनथिं आरोना अखायानो हागायाखैनो हागासिनो आरोना अखाया माने जोंथिंसो अखा बिथिंसो अखा गैया ओमफ्राय सानजा साइडथिंहाय अखा हादोनो आरोना सानजाथिं अखायानो गायाखै माने उदालगुरिथिंजाय जोंथिंथ' अखायानो गैया अखा गारनाय गोबावजों थेवबो सान्दुंबो गैया आरोना खोबदो माने गरम खालामदो एसे एकदम जोनो जोनो गरम जादों आरोना लोगोफोर ओंखामा मोनबाय आरोना जोंना ओंखाम एरखावनोसै आलु दालियाव आलु होना लेमनोसै उल्था Itu kamu aku rumah. Uma? Uma जाबाय होमबा दावदै गैया दखानाव Itu kalau bikin apa? Kamu udah beli dulu nak? ओमफ्राय नै लोगोफोर अमासो मोनबोबाय आरोना दावदै गैयानो दुखानाव ओमफ्राय अमा बेदरसो लाना फैबाय गरमाव गरम अमा बिखाबो दङ आरोना अमा बेदर मेजेम गोजा गोरान फ्राय एवना जानोसै होनबा एख' होला जेबो होला मानो लाबोदों ओरैनो आलु सालु होला ना मेजेम गोजा नालाय गोरान फ्राय एवनोसै होनबा लोगोफोर बेदर एवनोसैलाय आं बेयो साराया थाव दंखायो आरोना दहाय फुङाव माबा एवनायमोन दिंखिया एवनायमोन थाव एसे दंखायो थाव होलायला आरोना आङो बेदरा मेजेम गोजाखा नालाय एसेयानो जागोन अमा बेदरा मार मेजेम गोजा नालाय आरो थाव ओंखारखायो नालाय ओंखायनो आं थावखौ होलायला जा एसे दं बिदिनो एवनोसै आरोना नै पियाज आलु एवनो होखाजोब्बाय आं आलु खावसे आरोना दहाय दालियाव होखानो दा दालियाव खावसे होदोंमोन आं ओमफ्राय खावसेखौनो एव होबाय बेदर खेबसेनो एवखानोसै आरोना लोगोफोर थावा दुंबाय थावा इथिंनिफ्राय होला आङो है गोलैगोन इसको क्या करने वाले हो सेन्देलनि साखा गोनां जुथा इखौ मिन्थिया बाबाया जुथायाव लगायनो नागिरदों साखाखौ जोंनियावबो लगायगोननो दामफार अमा बेदरा जा मेजेम खामोन नालाय हारसिंनो मेजेम थावा ओंखारबाय आरोना अमा बेदर होनब्लाथाय मेजेमा थाव गखाजोबखायो थाव एसे होबानो जायो आरोना खावसे थाव होबावसो मेजेम थावखौनो दिहुनो आरोना मोनबाय लोगोफोर लोगोफोर मोनजोब्बाय आरोना ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय ओमफ्राय आङो खारजिबारियाव
खारजि खानो फैदों आं माबादो ओंखामदो जानो आरोना लोगोफोर दालिदो जानो खारजि निम्बु थ' मोनजासिगोन आं सलायग्रोगोन दे बाबु आं सलायग्रोगोन दे मैया सौखाया मोनसे मानो फारला फारला ultra ulti Hello para, hindi mo video ini yang mana? Video ini yang mana? Lagi nonton, komen sama like, share, comment sabay. Alas sa mga kita na ito, subscribe ko na, no? Huwag lang din video click yan, pagpapay. Next ko lang video sa mga